जोबोद गोजोनथाव खौरां लोगोफोर बिटिआर गभर्नमेन्टनि अर्गानाइज खालामनायनि गेजेरजों गाबोननि दिनावहाय चिरां जिल्ला थुक्राझार क्रस मेमोरियेल हस्पिटाल साखाथियावहाय गोबांथार डक्टरफोर फैगोन फ्रियावनो बेमारि नायनाय जागोन ओमफ्राय बेजों लोगोसे फ्रियावनो मुलिबो मोननो हागोन दा बिनिखायनो बे चेनेलनि गेजेरजों आं बयखौबो खावलायहरदों गोबांथार गामि ओनसोलफ्राव बेफोरबायदि बेमार आजारजों भुगिनानै थायो दा बयबो मोखां दानाय बयबो लैहोर लैहोर फैनानै गावबा गावनि बेमार आजारखौहाय नायजाफैनो हागोन दा आङो डिटेल्स नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां अब्लानो मिथिलांजोबगोन दा बेयावहाय मा मा बेमारनि थाखायहाय चिकित्सा खालामनाय जागोन नायनाय जागोन मुलिफोरखौहाय मोननाय जागोन गासैखौबो आङो बे ओनसोलनि दैदेनगिरिफोरजोंहाय मिथिनानै लागोन भिडिअखौ जोबजासे नायलां अब्लानो गासैखौबो मिथिलांजोबगोन दायो आंजों लोगोसे दं थुक्राझार बिसिडिसिनि मानगोनां चेयारमेन आदा दङ दा आं आदानिफ्राय फंनैसो मिथिनानै लानि बयनिबोसिम गोजोननाय जासिग्रोबाय गाबोन 1 तारिख 4 मास 25 अक्ट' सुनिबार गाबोननि गेजेराव बिटिआर सरकारनिफ्राय थुक्राझार क्रस मेमोरियेलजों लोगोसे देहानि फाहामथाय मोनसे केम्प खुंनो नागिरदों बेवहाय गोबां डक्टरफोर फैगोन सिलिगुरि बरपेटा गुवाहाटी आरो गुबुन गुबुन जायगानिफ्राय बेवहाय गोबां बेमार आजारफोरखौ नायनाय जागोन ट्रिटमेन्ट खालामनाय जागोन बेवहाय रायजो राजाफोरखौ खावलायहरनाय जादों जायफ्रा बेमार आजार नायजानो गोसो ट्रिटमेन्ट खालामजानो गोसो फ्रियावनो मोनगोन मुलिखौबो फ्रियावनो मोनगोन बेनिखायनो रायजो राजाफोरखौ फैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय जायगाया थुक्राझार क्रस मेमोरियेलनि साखाथियाव थानाय चिरां आफादसालियावनो लानाय जादों बेनिखायनो बयखौबो खावलायहरनाय जादों बेवहाय गोबां गुबुन गुबुन बेमार आजारफोरखौ नायनायजों लोगोसे केन्सार आरो किडनिनि थाखाय जायफ्रा नायजानो गोसो बिथांमोनाबो फैनो हागोन आरो बिथांमोनखौ गुवाहाटीयाव रेफार खालामनाय जागोन दा बेखौनो रायजो राजा नोंथांमोननो मिथिहोनाय जाबाय डक्टरफ्रा गोबां फैगोन गुवाहाटी सिलिगुरि बरपेटा आरो गुबुन गुबुन जोंनि क'क्राझार मेडिकेल कलेजनिफ्रायबो फैगोन बेखौनो मिथिहोनाय जाबाय फारियै बेवहाय बेमारफोरनि मुंखौ होनाय जादों केन्सार किडनि हार्ट मैखुन निउर'ल'जि अर्थ'पेडिक गायन'ल'जि टिउबारकुलार मेलेरिया टाइफयड चाइल्ड स्पेसियलिस्ट डेन्टेल इयार्स आइस बेजों लोगोसे केन्सार आरो किडनिखौबो नायनाय जागोन किडनि आरो केन्सारनि थाखाय गुवाहाटीयाव रेफार खालामनाय जागोन दा निस्सय बेमारफोरनिखौहाय नैबेयावनो लिरनानै होनाय जाखादों बेनारावनो नोंथांमोनाबो निस्सय नायनानै फरायनो हागोन भिजिट खालामनो हागोन रायजो राजाफ्रा सातथायावनो फैनो हागोन बेनिफ्राय डक्टरनि जिनाखि ट्रिटमेन्ट बेखौ 10थानिफ्राय जागायनाय जागोन 10थानिफ्राय 4थासिम ने 10थानिफ्राय 4थासिम बेखौ नायनाय जागोन दा निस्सय नुखाबाय बेनारावबो दंखायो गोजोननाय थाबाय दा बयबो फैनानै गाबोननि दिनावहाय माने नायजाफैनो हागोन आरोखि गाबोननि थाखाय फुरा रेडि खालामगासिनो दङ आं नोंथांमोननो एसे भिडिअनि गेजेरजोंहाय शेयार खालामनोसै दा गोबांथार गामि ओनसोलफ्राव बेफोरबायदिनो बेमार आजारजों भुगिनानै थायो दा जोबोद मोजां खौरां गाबोननि थाखाय नोंथांमोना बयबो लैहोर लैहोर फैनानै नायफैजानो हागोन नै बेयावहायनो ओरैबायदि गिदिर पेन्डेल खालामखाबाय आरोखि ओमफ्राय दा नै मावगासिनो दङ लाहार फाहार फुरा खामानि मावनायाव बेस्थ' जोबथ' आरोना नै बेबायदि मावगासिनो दङ ओरैहाय दा बिदि आरो आं एसे देखायनि दा पेन्डेलफ्रा बानायगासिनो दं नै ओरैहाय बेखौहाय माने गोजौआवहाय माबा होजोबगोन आरो नै आं एसे सिङाव हाबनानै देखायस्रोलांनोसै बेफोरबायदि हल चेयारबो दंफैयो नै थाबायनो हायिफोरनि थाखायहाय नानो नै बेफोरबायदि सुबिदा गासैबो दंफैजोबखासै आरोखि गाबोननि थाखाय नै ओरैहाय नै ओमफ्राय आं ओरैहाय हाबलांबावनोसै नै बेबायदि आरो फुरा बेबायदि रेडि खालामनानै दोनजोबखाबाय नै दा बिदि ओमफ्राय आं एसे देखायलांबावनि नोंथांमोनानो नायनानै लाखादो नै ओरैबो आरो नै बेबायदि रुम बेबायदि खालामनानै दोनजोबखाबाय नै बेयावबो बेमारिफोरखौ नायनो थाखाय नै दा बिदि आरोखि ओमफ्राय ओरैहाय मावगासिनो दङ फुरा लाहार फाहारनि मावग्राफ्रा मावगासिनो दं बेस्थ' बेखौ होजोबगोन ने फंबाय गोजौआव माने थुम्बु खोमजोबगोन आरो सान्दुं जानाय नङा बेयाव बिराद मोजां बानायनानै होनाय जाखागोन नै